हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय एसआई एग्जामनि रिजाल्ट होबाय स' नोंथांमोननि फि स्टेया जासिगोनलाय दा लोगोफोर बिग आपडेट लेटेस्ट आपडेट एबि एन्ड इउबि नोंथांमोनाहाय जा इउबि आरो लोगोसे एबि कामान्ड'आव एग्जाम लिरदोंमोन एसआई दा बिनि फाइनालि मेरिट लिस्ट होबाय बेयावहाय नोंथांमोना डाउनलड खालामना नायनो हासिगोन आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन 15 जुननिफ्राय दा नोंथांमोना 15 जुननिफ्राय एडमिट डाउनलड खालामदो आरो रिलिया नोंथांमोना 20निफ्रायनो जागायसिगोन 20 जुननिफ्रायनो दा बे रिजाल्टखौ नायनोबा नोंथांमोना आपडेट डेट 14 जुन बेयाव निउ मोनदों मोनसे बेनिफ्राय नटिस दङ आरो लोगोसे नोंथांमोना क्लिक टु डाउनलड एडमिट कार्डआव नोंथांमोनाहाय थुनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय बे नटिसआव क्लिक खालामदो आरो बे नटिसआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे अफिशियेल नटिफिकेशन मोनसे शो जागोन आरो बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय एबि आरो इउबि स' लोगोफोर बेयाव नाय नोंथांमोननि रिलिया जागायसिगोन आरो लोगोसे बारा गोबाव गैला थ' नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन 15 जुननिफ्राय 17 जुनसिमल' दा लोगोफोर थाबैनो खालामना ला जायफ्रा पास जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि बेयाव रिलिया जागायसिगोन 20 जुननिफ्राय 25सिमल' थ' लोगोफोर जोबोद सर्ट प्रसेस नोंथांमोना 20निफ्राय 25नि गेजेरावनो नोंथांमोना रानिं खालामथांनांगोन बेनिफ्राय इउबि आरो एबि एड्रेस होनाय दङ स' नोंथांमोना बेयाव नायदो दा इउबिआ जाबाय फर आसाम पुलिस बेटेलियन काहिलिफारा बेयाव जागोन बेनिफ्राय एबिआ जाहैबाय सेन्ट्रेल ट्रेनिं इनस्टिट्यूट बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों फानिखायथि होननाय गुवाहाटी स' एसे बिथोरथिं जायो बेवहाय जागोन लोगोफोर स' नोंथांमोना जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बेनिफ्राय बेक थांनानै बेवहाय पिडिएफ फाइलखौबो नोंथांमोना नायनो हागोन क्लिक टु डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालाम आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय दङ फार्स्टआव क्वालिफाइड दङ एबि आरो इउबि स' नोंथांमोना जायखिजाया एबि बा एबिआव क्लिक खालाम इउबि बा इउबिआव क्लिक खालाम दा हमना ला आं एबिआव क्लिक खालामबाय बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामदो आरो बेयाव नोंथांमोननि गासैबो लिस्टआ दङ आरो रिलिया नोंना माब्ला बेयावनो गासैबो दंखाजोबो नै स' गासैबो बेयाव दंजोबो नोंनि रिलि डेट दङ खायसेना जाबाय सिरियल नाम्बार 1निफ्राय 20 जुननिफ्राय स्टार्ट जागोन आरो लोगोसे कास्टआबो दङ नोंथांमोना बेयाव नायना ला बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय दङ लास्टआ जाहैबाय नोंथांमोना नाय गासै 36 पेजेस दङ स' नोंथांमोना एभेलेबलाव मोननो हादों बेनो जाबाय नै गासै दङ नोंथांमोना नुनो मोनदों थ' नोंथांमोना बे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना ला बेनो जाहैबाय नोंथांमोननि रिलिया जाहैबाय लास्टआ 25 जुनसिम बेयाव नोंथांमोना 1643 नोंथांमोना बेखौहाय नायदो गासै बेसेबांखिनि सर्टलिस्ट जादों लोगोफोर बेनिफ्राय 1645 अके बेवहाय 45 1645 बेवहाय सेलेक्ट जादों स' नोंथांमोना बेखिनिनिफ्राय रिलियाव लांनाय जागोन एबिनिफ्राय आरो जों इउबिखौ नायोब्ला जों इउबिआव क्लिक खालाम आरो बे इउबिआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय स' नोंथांमोना नायदो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै बेसेबां लांदों इउबि लेभेलाव दा जों नायनोसै इउबिआवबो लास्टखौहाय दा बेनो जाबाय इउबिआव 1595 जन लांदों स' नोंथांमोननि रिलिया जाहाथे मोजां होयो आरो लोगोसे नोंथांमोनाहाय इउबिआव अनलि 1600 मिटार्स खारनांगोन 7 मिनिट्सआव बेनिफ्राय हौवाफोरा जाबाय आरो बेनिफ्राय लोगोसे कामान्ड'आव हौवाफोरा 4.8 खारनांगोन हिन्जावफ्रा 2.8 खारनांगोन आरो हिन्जावफ्रा इउबिआव 800 मिटार्स खारनांगोन दा लोगोफोर बेमोन बिग आपडेट आसाम पुलिस रिजाल्ट अल द बेस्ट गासैनिसिमबो नोंथांमोना जाहाथे पिएचडिखौ मोजां होयो आरो पिएचडि पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रिया जासिगोन बेनो जाबाय आसाम पुलिस एसआई